मोनसेनिफ्राय मोनसे जबानो मेरला 6टा जब अफार वन एट ए टाइम मोनसेयावनो मास मोननैनि गेजेरावनो 6टा जब अफार फैदों आंना दा नोंसोर जुदि बेबायदि 6टा साख्रि नांगौबा दानिफ्राय जाखांफुनाय स्टुडेन्टसफ्रा दानिफ्रायनो खस्थ' खालामनांगोन सारा बुंखादों बर' हारिया खस्थ' खालामनायाव जेना जोंबो खस्थ' खालामबोदों आंथ' इमान टेलेन्टेड स्टुडेन्टबो नङा आं दे माने टप 10 टप 20 बिदि मोननाय नङा आंबो गामि गोथौ भुटान बर्डार खाथियाव जोनोम जानानै ओमफ्राय स्कुलखौबो फरायबाय स्कुलावबो नारा नाथा जोंनाबो बिदा फंबाय साबा दङ साबाखौ फोरोंनाया बिराद दिगदार आरो बिनि अनगायैबो माने बिमायाबो एबिसिडिबो रोङा वाइबो रोङा दा बिसोरबो हालेवोबो ओमफ्राय बिदिनो प्राइभेट भेन्सार स्कुलाव मावो ओमफ्राय आबसु आन्दलनावबो बेसारा जेल जानाय बोसोरसे अलमस्ट बुजा बुनानै आबसु आन्दलनावहाय जेल जानाय बिमाया होमबा आं जोनोमानो जायाखैमोन बे समावहाय माने बे माबा गैया मा होनबाय थागुना ना माबा थासुमलि जोंनाव दं नालाय माइरं गैया दा गथ'खौ मारै जाहोनो बिफाया गैया हालेवनोबो हाया माने जेलाव दङ क'क्राझाराव बेसारा माने थासुमलि जाबाय बायनानै गथ'फ्रा थानांगौ जाहैदों बिफायासो बुङो आंथ' मिथिया आंबो एक्सपिरियेन्स मोनाखै बेखौ खिन्थु बै समनि इन्ड' भुटान बर्डार गामि गोथौ एकदमबारे सान्तिपुर दादगारि खाथिथार जेराव फरायनाय साफा सानैल' दङ मेट्रिक पास जानायानो सानलाय जायो बुंनो थाङोब्ला माने अबाव मेट्रिक पास जादों बिसिबां थार्ड डिभिजन मोनथिलायो आरोना फुरा गामियानो मोनथिजोबो रानिखाटानिफ्राय थांनानै ओरै सामथाइबारिनिफ्राय थांनानै ओरै साहाखौ थाङोबानो मोनथिजोबो माने सोर बबे न'खराव मेट्रिक पास जादों बबेबा हायार सेकेन्डारि पास जादों गासिबो मोनथिजोबोमोन बै समावहाय थ' आंबो मिथिया फरायनानै मेट्रिक पास जाबाय मेट्रिक पास जानाय आं मोनसे इन्सिडेन्ट बुङो दै नोंसोरबायदि आंबो माने मेट्रिक होनाय लोगो लोगो डन बस्क' इन्सटिटिउट दं बाहाय खारगुलियाव बाहाय कम्पिउटार ट्रेनिंनो माने मानसिफ्रा बयबो फैयो नालाय कम्पिउटार ट्रेनिं आंबो थांफानोसै होनबाय बिफानाव बुंबाय आंनो 4,000 फैसा नांगौ आंबो मास मोनसेनि कम्पिउटार ट्रेनिं बानायो गुवाहाटियाव फैफेराखै जिबनावबो ओमफ्राय ट्रेनबो गाखोफेराखै जिबनावबो ओमफ्राय खुनुमथै बियै दाहार लानानै हरबाय बिफाया 4,000 थांदो लोगोफोरजों होननानै फैबाय गुवाहाटि DBIआव ओमफ्राय लाबाय ट्रेनिं दाना बे समावनो मेट्रिक रिजाल्ट ओंखारबाय दा आंनि लोगोफ्रा 80-85 मोनजोब्बाय गासिबो आंहा खालि 70% मोनसेबो लिटार गैया 70%ल' मोनदों लिटारबो गैया ओमफ्राय जोंनि मास्टारफोरना एक्सपेक्टेशना बिराद हाइमोन सिन'सा मोनसेबा मोननै लिटारखौथ' लाबोगोन बर' MIL-आव लिटार लाबोगोन इंलिसाव लाबोगोन जाबाय बर' MIL-आव 68ल' मोनबाय लिटारा गैला दाना आंनि लोगोफ्रा माने गामि खाथिनिनो सासे नेपालि बियो 85 ना 80 मोनबाय ओमफ्राय बिराद दुखु रिजाल्ट मोननाय लोगो लोगो नकिया फन दंमोन बै लोगोफोरनि फन हरबाय लोगो बिमाफ्रा आंनिफ्राय फनखौ रायलायला आङो ओमफ्राय मानसिफ्रा खुसि थाजोब्बाय आंहा एकदमबारे मोनसे खनायाव थाबाय गैला आंना लाइफआथ' बरबाद जाखाबाय 70%ल' मोनबाय मानसिफ्राथ' 80 मोनजोब्बाय दा आं मा खालामबावनो ओमफ्राय डन बस्क' इन्सटिटिउटआथ' माने फुरा मोजां बिल्डिं नालाय 6-7 फ्ल'र दं नालाय बिराद गोजौ दा गोजौ थिखिनियाव थांबाय आङो ओमफ्राय ब्रह्मपुत्रखौ नुहुरो नालाय एकदमबारे खाथियावथार नायहरबाय थाबाय आं ब्रह्मपुत्रखौ बाबा बिराद गिदिर ब्रह्मपुत्र बेयावथ' बारसोमबायबाथ' थैनाय नङालै आं मानोना सानस्रिनोबो गोरों नालाय बारजोंबो थैनाय नङा नाम जागोन उमुगा बारसोमदोंमोन होननानै मेट्रिकआवहाय मोजां मार्क्स मोनैनि थाखाय पार्सेन्टेज मोनैनि थाखाय बारसोमदों होननानै नाम जागोन सानबाय आङो बारसोमनोसै नामा सानबाय आरो ओमफ्राय बारसोमबाबोथ' गामिनिफ्राय फैनाय नालाय दैया सानस्रिनो हाखायो फैनायबो नङा सानस्रिना फैफिनो आरामसे ओमफ्राय आं बे स्टेप्सखौ लायाखिसै दे जाबाय जोब्बाय आं माने बे आंनि लास्ट
नङा आरो फरायबावनांगौ दङ आङो बेनो मोनसे आंनि ग्रेटेस्ट लेसन हिसाबै माने जोंनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै आङो आंनि गोसोआव लाबाय आरोना जाहाथे आङो बेखौ इयुनावहाय बेबायदि मिस्टेक खालामा बा बेबायदि खालामा बेनिखायनो आङो सिरि थानानै डन बस्क इन्स्टिटिउटनिफ्राय थांबाय न'आव थांबाय आङो दाना एडमिसन दावराव एडमिसन होनो कटनावथ' मोनखाया 70% जोंनि टाइमाव कटनाव मोनखाया लिस्टआवबो फैया वेटिं लिस्टआव फैनाय नङा आं जेनेरेल डिग्री फरायलायनाय जाबाय आरोना आङो प्रफेसनेल कर्सआव थांसै माने आंनि बिदायाबो फरायखानाय नालाय बेबो इन्जिनियारिं फरायखानायमोन नालाय दा बे बुंबाय क्लास 10 निफ्रायनो डिप्ल'मायाव हाबदो इन्जिनियारिंआवहाय साख्रि मोननायनि चान्सआ हाई होनना बुंबाय नालाय माने ITI डिप्ल'मा फरायबाथाय माने बिदिनो इलेक्ट्रिशियान फिटार वेल्डार माबा माबि जायो नालाय डाइरेक्ट साख्रि मोनखागोनलै होननानै ट्रोब CIT क'क्राझाराव ओमफ्राय हाबबाय फरायबाय बिराद गोरा मोनबाय फार्स्टआव मैथमेटिक्स साइन्स इंजीनियरिंग मैथमेटिक्स माबा माबि दङ फिजिक्स दं केमिस्ट्रि दङ एकदम बिराद गोरा मोनबाय फार्स्टआवहाय बर' मिडियामनिफ्राय फैनायाथ' बिराद गोरा मोनखायो बिगिनिंआवहाय मानो होनबा लैंग्वेज सोलोंनांगोन नोंसोरो लैंग्वेजखौ बुजिनांगोन खिन्थु फर्स्ट इयारावल' नोंसोरो बे खस्थ'खौ मोनगोन बेनि उनाव नोंसोरो सेकेन्ड इयाराव लासै लासैनो इउज टु जालांगोन बे एक्सपिरियेन्सखौ बुंदों दे नोंसोरो मोजाङै लैंग्वेजखौ फोरों दानिफ्रायनो फराय इंलिश लैंग्वेजखौ मानो होनबा लैंग्वेज कैन reach you anywhere even if you are not talented नों talented नङाबो जुदि नोङो मोजाङै बुंनो रोङोब्ला मोजाङै कमिउनिकेशन खालामनो रोङोब्ला नोंनि हाफ अफ द खामानियानो जोबगोन नोंनि हाफ अफ द खामानि इज डान माने 50% नि खामानियानो साक्सेस जागोन जुदि नों लैंग्वेजखौ मोजां रोङोबा दानिफ्रायनो थ' नोंसोरो दा क्लास 10 पास जानाय लोगो लोगो नोंसिनि दरजाया खुलिजेनदोंल' मिथिबायना नोंसोर दा दरजायाव सिङाव जोबथेनासो दंमोन बे खुलिनाय लोगो लोगो नोंसोरो बिमा बिफानि गोजानाव थांगोन गोदान गोदान लोगो मोनगोन गोदान गोदान सिटियाव फैगोन गोदान गोदान स्कुलाव फरायनो फैगोन नोंसिनि माइन्डआ बिराद टेन्डार माने बिराद गोरलै नोंसोरखौ थगायनो बिराद गोरलै नोंसोरखौ माबानो बिदिनो ड्राग्स बिदिनो माबा माबि इनफ्लुयेन्सआव थांनो बिराद गोरलै बे जुदि स्टेजखौ नोंसोरो जुदि मोजाङै फरायनानै खस्थ' खालामनानै जुदि पास जायाबा नोंसिनि फिउचाराव प्रब्लेम दङ प्रब्लेम जागोन इयुनावहाय बे 11 12 क्लास 10 जेबो नङा क्लास 10 आव जुदि नोङो मोजां मार्क्स मोनाखैबाबो जेबो नङा एटलिस्ट 60-65% मोनोब्ला इनाफ बे इनाफ किन्तु क्लास 11 12 आव जुदि नों मोजां फरायाबाथाय that will define your next journey next future नों मा कर्स फरायगोन नों मा ब्रान्च थांगोन मा एरिया लागोन क्लास 12 नि उनावसो गासिबो क्लियार जाजोबगोन बिनि अनगायै दा नोङो क्लास 10 नि उनाव जेबो बुंनो हाया मानो होनबा नों जुदि क्लास 12 आव जुदि नोंहा रिजाल्टआ मोजां जायाबा मा फरायगोन नोङो बिमा बिफाफ्राबो मिथिना लानाया मोजां जोंनि बर' हारियाव दा नुनो मोनो जोंनि बर' हारियावबो दा माने माहाजोन ओंखारबाय बिसोरबो माने गावनि फिसाजोफोरखौहाय मोजां इनस्टिटिउसनाव हरनो हानाय गोहो फैबाय खिन्थु दा नुनो मोनो जेसेबां माहाजोनसिन एसेबां माने फरायनायाव गैसिनासो उल्थासो दा बेखौ गोसो होनांगोन माहाजोन होननानै नों जुदि गावनि फिसाला फिसाजो फिसौ गासिबखौबो माने जुदि नों नायाब्ला उनावहाय बिराद प्रब्लेम ओंखारगोन जोंनि हारिनि थाखायबो दा नोंनि जेनेरेसनाल' जुदि माहाजोन जाबाय नेक्स्ट जेनेरेसना मा जाहैगोन दा नोंनि प्रपार्टिजों नोंसोरो माने इनहेरिट खालामनानै नोंसोरबो सेम टाइप जाहैगोन नामा जोंनि बिमा बिफायाथ' फरायखायाखसै आरो नोंसोरबो जुदि सेम ट्रेन्डखौ लाङोब्ला इयुनावहाय जोंनि हारि हिसाबै जोंनि गेरेमसा हारि हिसाबै जुदि दानो जोंनि दा मानसिफ्रा बुंगासिनो अर्गानाइजेशन्सफ्रा जेरै आबसु बा एनि अर्गानाइजेशन्सफ्रा बुङो जोंनि गेरेमसा हारि दानायावहाय सोलोंथायानो जोंनि सबसे टप प्रायरिटि नोङो जुदि तामिलनाडु थाङोब्ला आं IIT माद्रासावबो साख्रि मावना फैदों IIT कानपुरावबो मावदों आङो आंनि फार्स्ट जबानो IIT कानपुर आरो IIT आव फुराना माने गोजाम IIT आवहाय बर'फोरनिफ्राय फार्स्ट आङो रावबो गैया गोदान IIT आव दङ खिन्थु
पुराना आइटिआव रावबो दासिमबो मोनथाराखै आंनो फार्स्ट बर'नि गेजेरावहाय आरो बिराद गोब्राब आइआइटि पुराना आइटिआव मोननो थाखाय इजि नङा मोनथाम आइआइटिखौ क्रेक खालामनाया इजि नङा आइआइटि कानपुर माद्रास गासिबो टप आइआइटि आरो आइआइटि गुवाहाटी नोंसोरखौ उत्साह होनो थाखायनो आंबो दे माद्रासाव थास्लायस्लाय गुवाहाटीयाव फैनोसै जाहाथे जोंबो माने जोंनि हारिखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ जाहाथे जोङो जा एसे रोंनाय दङ जा एसे सोलोंथाइ दङ बेखौ जोङो नोंसोरनो थाखाय होलांनो थाखाय जोङो जा हागौ आङो अनलाइनबो काउन्सिलिं होयो आरो अफलाइनबो होयो आरो प्रग्राम थांनानै आङो वान टु वान फेस टु फेस काउन्सिलिं होयो आरो बिनि अनगायैबो मेरला बिमा बिफाफ्रा आंखौ कल खालामो अफिस टाइमावबो बे आंनि फिसाया पास जाबाय साइन्सआव बिदि मोनदों केमिस्ट्रियाव बिदि मोनदों फिजिक्सआव बिदि मोनदों मा फरायबा मोजां जागोन मेरला एडभाइस होबाय आङो 100+ दासिमावबो आंनि अफिसा जेब्लायबो अपेन आइआइटि गुवाहाटीआव सोरबा बर'आव जुदि थांदोंब्ला स्टुडेन्ट फैदोंब्ला फार्स्ट आंनि अफिसाव फैग्रो सोरबा जुदि बर' गोदान एडमिसन मोनदोंब्ला आं डाइरेक्ट लिंहरखायो आंनि अफिसाव फै होननानै डाइरेक्ट वान टु वान रायलायो मा मोनसे प्रब्लेम जायोबाथाय आइआइटि गुवाहाटीआव आरो बुंनो थाङोबा आइआइटि गुवाहाटीआवहाय स्टाफाव मावनाया बर'फोर दङ नन टिचिं स्टाफावहाय खिन्थु मास्टाराव सासेबो गैया आंनाव हारसिं आरो गोदो मिथिनाय मोनोब्ला गोदोथ' बर'फोरखौ लायामोन जाहैदों आरोना क्वालिफाइड दंबाबो माने लानो नागिरा बिदि आरोना थ' दा बे साइकेलखौ ब्रेक खालामबाय जों दा आं सासे जाबाय आं नोंसोरनिफ्रायबो एक्सपेक्टेशन्स खालामो जाहाथे नोंसोरो मोजाङै मोजां फरायनानै जे ब्रान्सआव फराया जिखुनु ब्रान्स फराया जों जुदि मोजां फरायोबा खस्थ' खालामोब्ला परसिभिरेन्स थायोबा आरो डिटारमिनेशन थायोबा मोनथाम वर्ड्स परसिभिरेन्स डिटारमिनेशन एन्ड हार्ड वर्क बे मोनथाम जिनिसखौ नोंसोरो जुदि नोंनि डिसिप्लिन कालचार बेजों लांफानानै नों जुदि मोजां फरायोबा आं नोंसोरखौ 100% गेरेन्टि होयो नोंसोर साक्सेस जागोन लाइफआव आरो जों दा जोंनि साननाया मा जानांगोन जों गुवाहाटीयावल' फरायनानै जोङो साक्सेस जानो हाया जोंहा साननाया मा जानांगोन फरेन बेलेग हादोराव फरायनायनिसो साननांसिगौ दा जों मानो गुवाहाटी दिल्ली मुम्बाइल' साननांगौ दा जों साननांगौ इउरप इउएस इउके बेफोराव फरायनो मारै हागोन बेखौसो साननांगौ दानिफ्रायनो क्लास 10 जानाय लोगो लोगो आङो जार्मानियाव थांना फैदों आं अलमस्ट 23 कान्ट्रिज बेरायना फैबाय आङो जार्मानियाव थाहैबाय बोसोरसे बिनि अनगायैबो आङो जेब्ला पिएइचडि खालामदों आङो डेट फेल'शिप मोननानै आङो जार्मानियाव थाहैदों आंनि पिएइचडिखौ माखासे बानायदों आरो पिएइचडि जोबनाय लोगो लोगो डक्टरेट मोननाय लोगो लोगो आङो आरो जार्मानियाव थांफिनदों पस्टडकनि थाखाय ओमफ्राय ओजोंनिफ्रायनो गासिबो इन्टारभिउखौ साख्रिनि इन्टारभिउखौ अनलाइन होजोबदों आङो आइआइटि दिल्ली बम्बे दिल्ली माद्रास गासिबो बुक फैजोबदों माने जेराव एप्लाइ खालामो बेयावनो साख्रिनि कल